बिसुंगरो फाइमानि उद्देश्य का बेस 2-3 मास आगे महाराजा नो शाखा और नो खरकसा कृष्ण भक्ति जमातिया हिनै बो सिनि सुबासु नां तंगु मन थांनायदि गां सालसा हर सन्दागो फायै और नो फाइ मालाय फैका मालायै आं साहका साहमानि परे और नो जों एडिसिनि तरफ थेके वना नक तांनानि बाङै जिसिआइ सीट बो रनानि बाङै और नो सिद्धांत अंका ते नक तांनानि बाङै 1,50,000 बन रनानि बाङै सिद्धांत अंगै तिनर चेक बन रजाकनाय एडिसिनि तरफ थेके जदिउ जतन साइमाय दङ जे एडिसिनि रां लिमिटेड रां बा क्षमता लिमिटेड नि बिसिंप्रि थानो एडिसिनि तरफ थेके एडिसि प्रशासननि तरफ थेके सिनि बरक सिनि दफानो सुबानानि बाङै अनेक थाकथारि दङ अरनिग गुमति जुनाल 45 परिवार न 45 फैमिली न जिसिआइ सीट रनानि बाङै और 3 छक फैजाक बनो आं चेयरमैन बाय सालायखा ताबो खानासननि बिसिङै अमा बागजागनाय ते अरनिग विभिन्न जागागो दैमा थंया जागागो आरनिग सिंटेक्स वाटर टैंक रनानि बाङै अलरेडी रजाखा अमदा हाइके एडिसिनि तरफ थेके रांक्रिनि बिसिंप्रि फानो लिमिटेड क्षमतानि बिसिंप्रि फानो सिनि बरकनो सिनि दफानो सुबासु रनानि बाङै अनेक साकथारलाय दङ अनेके हयतो वासकना जे एडिसि जेटा खायनानि कक तंमानि बन खायांगै दङ बा खायमै आंगै दङ जेरक साइमानो जे एडिसि ताक जेमन राज्य सरकारनि ऊपर जेमन निर्भरशील राज्य सरकार का हाई सेंट्रल गवर्नमेंट ऊपर निर्भरशील एडिसि जेटा खायनानि कक तंमानि अब स्टेट नि तरफ थेके स्टेट नि बिसिंप्रि खायै तब अरनग पेंशनर्स एसोसिएशन नि चेयरमैन अरनग दाफ्राय बुदंग बरक साइमन जे एडिसि नि जे रिटायर्ड एम्प्लॉइज रकनो पेंशन रनानि कक तंमानि बहायनो रलाय सकमाया आंगै दङ आरो बिसिङावनो सिद्धांत अंखा ताबक जे जत रिटायर्ड एम्प्लॉइज दङ बरनि मासाय सकथानै जत्तनो रजाकनाय आरो निगर पेंशन कक सानानि थाखा हंका आरो नग पैला दङ बरनि मंथलि पेंशन बरनि ग्रेजुइटी लीव सैलरी कम्यूटेशन मिलबे प्राय 100 कोटी रनानि क्लाय सिनि एडिसिनि तरफ थेके एका बनो एककालीन रनानि बाङै रां फलक सग्यांगै तंमानि बाङै ताबक सिद्धांत नाजाखा जे मंथलि पेंशन ताबो रय रगरानाय मने परे जखन रां फायनाय जों आस्ते आस्ते जत बरनि मासायनो जों रय रनाय अम सामाजिक कारण हंका अम हाय जे अनेक समय बुजा माने बुसिलायमानि जदि गैप हुई तंखा उ गैप न आं परिष्कार खायमानि स्टेट गवर्नमेंट तरफ थेके बाहायनो किछुदिन आगे इवेन राज्य सरकार नि तरफ थेके अनेक जागाव थाङै साजाखा जे एडिसिनो रां रहजाखा आसा रां रहजाखा स्मोक हाउस खायनानि बाङै रां रहजाखा बेतननि बाङै डेभलपमेंट खायनानि बाङै रां रहजाखा हैने विभिन्न जागाव प्रोग्राम खायै राज्य सरकार नि तरफ थेके साजाखा किंतु आबो जे सामानि आबो थिगया बन हाय आं प्रेस कॉन्फ्रेंस खायजों हाय कहा खाय परिष्कार खाय साखाय मारखा अमत हाय घटना चलै दङ हायने बाङै ताबो एडिसि नि तरफ थेके और ताबो जेडीयू दङ जेडीसी दङ जोनाल डेभलपमेंट कमिटी नि तरफ थेके जों एडिसि नि तरफ थेके जा मामानि सिनि बरकनो जे जेखाने दङ बरनो जों बरनि माथाय बरनो जों रनानि बाङै जों थाकथारि दङ तिनि हाय ते बेसि कक सालिया जिरो आरो फाइमानि बाङै जत्तना निरो खुलुमजानांगौ ते हामबाय जानांगौ निरो कहा फोरों दंबाय जादि ते आरो निगो तिनि बर' कुमारी